लोगोफोर दिनैथ' रंजालि बैसागु नङा होमबा? दिनैनिफ्राय बैसागु बोथोर जाहैबाय। बिसि फिसा गोनांफोरा लोंदो जादो, बिसि फिसाफोरजों ग्रोम ग्रोम रंजादो। सेंग्रा सिख्लाफ्राबो गावबा गाव गोसोनि साननायखौ फोरमायलायदो आरो गेदेर उन्दैफोरखौ अनलायनाय मान लालायनाय खालामदो। दिनैनिफ्राय अननानै निजेराबो गथ' गथाय दङ, हिन्जाव दङ, न'खर सोलिनो गोनां जायो। चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो गोदान बोसोरनि मुङै आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै आंनि चेनेलखौ गेदेर खालामनानै होदो। बयनिसिमबो आंनि गोदान बोसोरनि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। लोगोफोर नोंसोरनो अननानै आंखौबो बोर सारस्रिना होदो दिनैनि दिनाव गसाइनिसिम आंबो जुगे जुगे आयुफ्रा एसे लावसिन जानानै थाथोंसै। दे हनै उरलाया मा बुंदों मिथिखाबाय दा नोंसोर गासिबो ओरैल' नायनाङा, नायबाय थानानैल' मा जानो, चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होआबालाय आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै चेनेलखौ गिदिर खालामाबालाय मा नुनांगौ नोंसोरलाय, गोसो बायदि नोंसोरनि नांगौ बायदि नुनाय नङा माथो। दिनैनिफ्राय बैसागु बोथोरनि आंबो बयनिसिमबो अननायखौ जासिहरबाय। गोदान बोसोरनि मुङै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरबाय। गेदेर आंनि उन्दैफोरनिसिम अननाय, आंनि गेदेरफोरनिफ्राय खुलुमहरनाय। आं जोंहानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, नै उरला खामसावा सोलायनो दिगदार जाथारदों। हागौ आरो गोदान बोसोराव हनै बिबाय बायदों मालायनिफ्राय हेफाजाबनो। दे बयबो अननानै होदो, ओरैनोल' नायबाय थानानै मा जानो नोंसोरलाय चेनेलखौलाय। खुलुमबाय दादिमोन, आयंमोन। बैसागु बोथोरनि आं बैसागु बोथोराव फांसनाव मोसागोन। अननानै आंनि मोसानायखौ नायनो थाखाय जोंहा बाबानि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम। आं गासिबखौबो खुलुमहरबाय।